जाबाय बेयावहाय दायो फारिलाइ बायदियै आं बे मन्दिरखौ ओपनिं खालामलांनो थाखाय जोंनिनो गामिनि खावलायनाय जाबाय video call kan nggak ber आफादगिरि लोगोसे नेहाथारि आरो आनसलिक आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि जोंनि गांगोमा गामिनि मान गोनां सेथि नैथि थामथि दौरि नोंथांमोन आरो दिनैनि बे मंगलबार साननि बेलासि समाव नुजाथिफैनो हानाय बाथौआरि जानानै सिबिसालिखौ मोजाङै मोजां गायसननो नाजानांगोन मोजाङै थाजानांगोन जेरै बाथौनि थाखाय आरो रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय बिदि इखौ होननानै फुनदो Close. Nebe rumah gerakan. दायो जोंहा